बिथांनि उदैया नो डाउट जों नुगासिनो दङ देरनायनिफ्राय देरलांगासिनो दङ अन्थाइ जानायखौ लानानै बिथांमोना मा लिरदों स' दाय गैयै सुबुंफोरनि जिउ खहा खालामनाय सासे दैदेनगिरि मोनसे पर्टेल मिडियानो मुंदांखा पर्टेल मिडियानो जोंनि बिटिसि हालामावहाय पर्टेल मिडिया बड'लेण्ड बुब्लि एक्चुअली बे इन्टेन्सनेलिसो खालामनाय थोंजोङै नुहुरो इन्टेन्सनेलि खालामनाय बेनि उनावहाय जोङो ओरै थोरै निमाहा बिफ्लानोसै बेफोरबायदि खुलुमबाय हेल' एस बि ब्लगआव फिन खनसे बयखौबो गोसो गोरबोआव बरायनाय थाबाय दा दिनैनि समावहाय मानाव गेदेर जोंहा CM प्रमद बर' बिथाङा जोबोद बेस्थ' जिहेथु क्रिटिकेल सम ना दिनै जोंनि भारत हादोर नाङैनो मोनसे क्रिटिकेल सम जिहेतु पहेलगाम एटाकखौ लानानै जोंनि गेजेराव मोनसे मोजां थासारि नङा होनना बुंनो हायो फारसेथिं दुखु आरो फारसेथिं मोनसे रिटालिएट खालामफिननो हानायनि मोनसे फिसा एचिभमेन्ट बाट बे सलिउसन नङा दावराव दावसि सान्थि बेफोरो समजों लोगोसे जाबाय थायो फैबाय थायो दा एखे रायैनो दिनैनि समावहाय मोनसे हावदाव थासारि बिसायख'थि जिहेतु खाथि सफैगासिनो दङ एखमब्ला गुदुं थासारि एखमब्ला सुग्लायनाय थान्दा गरम बेबायदि थासारिया जोंनि बिटिसि हालामावबो लासै बेबायदि परिस्थितिया नुजागासिनो दङ दा बे एखे समावनो आं जिहेतु मोनसे भिडिअ अलरेडि होखांबाय मोनसे पर्टेल मिडियाया इन्टेन्सनेलि जि बिथांमोना खालामदों खालामाखै बे उननि बाथ्रा बेखौ बिथांमोना बिजिरलायगोन नाथाय मोनसे एथ' गिदिर मोनसे ब्लान्डार पस्टखौहाय बोरै होनो हायो अब्ला बिथांमोननि गोसो मेलेमाव गासिबो बेनो हाबनानै दङ जे बिथांखौहाय बोरै हागोन बोरै हाया माने पइन्ट दिहुननानै मोनसे इस्यु बानायनानै बिथांखौ नाख्रेबनाय गादबनाय पर्टेल मिडियानि थ्रुयै दा बेल'सै नामा बिथांमोननावहाय मावनो गोनां खामानिया बिथांमोना दिनै मावदों मावाखै बेखौ नाया बिथांमोना साज्रां सोरबा बबेबा जायगायाव नायगिदिंहैब्लानो मावसिगोन जासिगोन बेबायदि फोसावनायाव गोबां बेस्थ' जायो नाथाय गोरोन्थिखौ सुद्रायनांगौआव बिथांमोना आगानसेबो स्टेप होआ सरकारा दिनैनि समावहाय माबे बिथिङाव फेलें जादों बेफोरनि फारसे सोंनायनि बिथांमोननावहाय साहस गैया माबे खामानिया थारैनो दिनै साक्सेसफुली बे 5 बोसोराव कमप्लिट खालामनो हाखो बेफोरनि सोमोन्दै रावबो फंसेबो खोथा सोंनायनि नैबे बायदि पर्टेल मिडियानावहाय साहस गैया दिनै मोनसे खोथा आरोबाव शेयार खालामनो सानदों खोथाया एसे गोबाव जाबाय बारा गोबावबो जायाखै बेसेबांबा कौटियाव 5 कौटि 6 कौटियाव बिराद गिदिर मोनसे गेस्ट हाउसफोरखौ लुना गालांनाय सासे व्यक्ति मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथां बेखौहाय रिपेयारिं खालामनो थाखाय जोंहा मानाव गेदेर CM प्रमद बर' बिथाङा 10-12 कौटि रां खरस खालामो बेबायदि दा बबे साबसिन बबे हामसिन बबे गाज्रिसिन आरो बबे जासिनाखै बेफोरनि सोमोन्दै दिनैनि पर्टेल मिडियाफोरा सोंनायनि साहस खालामा दिनै रुलिंआव थानायनि उन खिथु खारफानानै बिथांमोना बहाबा माबा बेखेवहैदों माबा रिबन हादों माबा फिथा हादों नाथाय खामानिया उनावहाय जादोंना जायाखै नैबेनि फारसे बिथांमोना सोंफिननांगौ बा सोंफिननाय बेफोरबायदि जों नुवा दा बे भिडिअनि गेजेरजों आं मा फोरमायनो सानदों रायजोफोर दिनै सोरबाया बेरामाव भुगिदों बेनि फारसे बिथांमोना मेम्स बानायदों बेनि फारसे बिथांमोना बायदिसिना खोथा लिरदों पस्ट खालामदों दा बेफोरबायदि पर्टेल मिडियाया जोंनि गेजेराव जोंनो खौरां हरनो सानदोंना जोंनि गेजेराव मोनसे बिसाक्थ बिजानु मोनसे गुलाय गुजाय थासारि सोमजिहोनो सानदों ब्लान्डार मिस्टेक जोबोद ब्लान्डार मिस्टेक निमाहा बिनायजों जुदि गासिबो समस्याया समाधान जाजोबनायमोनब्ला दिनैनि समावहाय पहेलगामाव जानाय
खौहाय जोंनि भारत हादरा रिटालिएट खालामनांगौनि गोनांथियानो गैयामोन जिहेतु बे फार्स्ट टाइम इरर नङा थिग जेरै पाकिस्ताननि उदखारि हान्जाफोरा जोंनि भारत हादराव गाग्लोबनाया बे फार्स्ट टाइम नङा खनले बारम्बार नाथाय इजिलि निमाहा होनायजों बारग'होयोमोनब्ला दिनै जोंनि अस्तित्व बा जोंनि जि रेपुटेसन जोंनि जि मान सन्मान मर्यादा बहा थाहैगौमोन दिनै रिटालिएट खालामदों जरदार भाबै खालामदों 24था मिसाइल 9था जायगायाव दाब जायगायावहाय उदखारि हान्जाफोरनि जेराव बिथांमोननि ठिकाना दंमोन थाग्रा जायगा दंमोन बेखौ टेस बेस खालामजोबदों दिनै मोनसे मिस इनफरमेशननि थाखायनो बेसेबां हाजार रायजो राजाफोरनि गोसोआव मा सोमजिगासिनो दङ बेखौथ' सोर मोनथिगोन दा बेफोरबायदिनो जोंनि पर्टेल मिडियाफोरा नाला बंसा जानला मेनला खौरांफोरखौ फोसावलाबायो मानि थाखाय आं मोनथिया बाट बेफोरबायदि एक्चुअलि जानाङा खौरां बिजोङा खौरांखौ फोसाव निउट्रेलि फोसावनांगौ मोजाङै फोसावनांगौ रायजोनि हितनि सोमोन्दै बिथांमोना फोसावनांगौ सोरबा बेक्तिगत जिबनाव मा जादों आथिं बायदों आखाइ बायदों सोरनाबा उदैयाव अन्थाइ जादों बेफोर खौरां नामा अन्थाइ जानायखौ लानानै बिथांमोना मा लिरदों स' दाय गैयै सुबुंफोरनि जिउ खहा खालामनाय सासे दैदेनगिरि बेफोरबायदि सोदोबा मोनसे पर्टेल मिडियानो मुंदांखा पर्टेल मिडियानो जोंनि बिटिसि हालामावहाय पर्टेल मिडिया बड'लेण्ड बुब्लि सोरमोन बेनि एडिटर इन चिफ राकेश बिथाङा राकेश जेब्लायबो इन्ट्रडाक्शनखौहाय खौरां फोसावनायनि सिगां मोनफ्रोमबो भिडिअ'आवहाय फोसावो बेबायदि बेक्तिया दिनै बेबायदि ब्लान्डार मिस्टेकखौ थारैनो खालामथावोमोन ना न' एक्चुअलि बे इन्टेन्सनेलिसो खालामनाय थोंजोङै नुहुरो इन्टेन्सनेलि खालामनाय बेनि उनावहाय जोङो ओरै थोरै निमाहा बिफ्लानोसो बेफोरबायदि पस्ट खालामनाय एभ्रिथिं इज प्रि प्लान गाबोन जुदि मानव गेदेर प्रमद बर' सारनाव जानाङा आं बेखौ लुबैयाखै आं फर एग्जाम्पल बुंदों दिनै बिथांनि उदैया न' डाउट जों नुगासिनो दङ देरनायनिफ्राय देरलांगासिनो दङ अब्ला गाबोन जुदि बिथाङा माबा मोनसे बेरामाव हयथ' माबा मोनसे बेरामाव बिथाङा भुगिनानैबो दं दिनै अब्ला जों बेखौ बुंनोसै नामा 2010 सननिफ्राय लानानै 2020 सिम आलादा रायजो मोनाबा जोङो खुनु कमप्रमाइज खालामा आं बायदिसिना सौरागुरि गामि ओरै थोरै सोरनिबा न'नि लांगोनायाव ओरै थोरै जाहैगोन बेफोरो दिनै होमब्ला मा बेफोरो दिनै जि जों जा नुथाय नुदों बिथाङा जे दिनैनि समाव EMGM बायदिसिना जाया होननानै बिथांजों लोगोसे बिथांमोननि पार्टी टिमफोरा बुंदोंमोन अब्ला जों दिनै बेखौ बायदिसिना स्टेटमेन्ट होलाबायनानै फोसावनांसिगौ नामा नाथाय सैथो बाथ्राखौ बुङोब्लाथ' दायानो जायो दिनै सैथोआ बेनो बिथाङा दिनै जेखौ जाया होनदों जादों बिथांनि नुथायखौ जों जेरै नुनाङामोन बेबायदि नुगासिनो दङ दा बिथांनि उदैयाव मा दं गैया जों बेखौ मोनथिया नाथाय सम फैयोब्ला जुदि इन केस बेफोरबायदि माबा मोनसे बेरामजों जुदि भुगियोब्ला अब्ला जों बिथांखौ बै समाव बुंनायनि मोनसे लामाखौ मोनबाय नामा दिनै जे बड'लेण्ड बुब्लिया बेफोरबायदि फोसावदों अब्ला जोंहाबो मोनसे पइन्ट थाहैबाय नामा बेबायदि साननो हानाय ना बेनिखायनो बेबायदि ब्लान्डार मिस्टेक बा जियानो हक बेफोरबायदि पस्टफोरखौ होनायनि सिगां एडिटर इन चिफनिसिम खावलायनाय बेनो नोंथाङा एडिटर इन चिफ माने नोंथाङा हेड नोंथाङा बेखौ नायबिजिरनांगौनि गोनांमोन पस्ट खालामनायनि सिगां नोंथांनाव हयथ' बेनि कनसार्न लाग्रोयो नोंथाङा बेखौ गनायै नोंथांनि सायावसोमोन नाथाय माबोरैहाय नोंथांनि नोजोराव नोंथांनि थासेयाव हयथ' नोंथाङा खालामाखैब्लाबो नोंथांनि सोर पेज सामलायग्रा साइटखौ सामलायग्रा बेफोरबायदि पस्टखौहाय होखो स' रायजोफोर बेसेनोमोन बाखि आसा खालामदों बयनिबो खौराङा मोजां कमेन्ट खालामहरनो दाबाव नैबेनि सोमोन्दै जिहेतु दिनै 5 बोसोरा जोब्बाय दिनै 5 बोसोर जोब्बाय सरकार अलमस्ट कमप्लिट नैबे बावैसोनो उनाव इलेक्सनाबो जासिगोन
लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' स्टे टिउन बाय